खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 नभेम्बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। मानिबा जाहोनाव गोसोआ बायगोन। जेबो गोदान हाबायाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। बिमा बिफानि बोसोन लानानै खामानिखौ मावनांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। जायखि खामानि मावा मानो जेरावबो जाफुंसारगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। देहाया दिनै मोजां थानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि साननायफोरा नाथाय देबार नांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गुबुनजों रायखुमा जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। बहाबा दावबायहैयोब्ला सांग्रां जानांगोन। जाब्रबथायनि आसा दङ। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानांनोबो हागौ। सोरबा लोगोआ अदेबानि खहा खालामनोबो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानियाव गोबां जेंना नुजाथिगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। बेफार फालांगियाव जेंना नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरजों गोरोबनो रोंगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय मोननो गोनां धोनखौ दिनै मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि जिंगाया बांगोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन गोसोआव जिंगायाबो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोननो हागोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा सोरबा आंगो लोगोजों एना एनि जानानै गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन गुबुननि थाखाय गोबां खहा जालांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।